Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel SSC निफ्राय गोदान official notice लोगोसे फिल्म किसाननि अपडेट लेटेस्ट आरो लोगोसे अरुणोदयनि लेटेस्ट अपडेट दङ दा मोनथाम अपडेट स नोंथांमोना भिडिअ नायजोब अब्ला बुजिगोन दा बे SSC MTS मानि थाखाय official notice हरदों जों बेखौबो नायगोन जों नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो इडियारि थाबैनो एप्लाइ जाथारसिगोन आरो आसाम पुलिसा थाबैनो जासिगोन नोंथांमोना रिलिखौहाय अक्ट'बर नभेम्बराव मोननो हागौ स बेनि सायाव जेब्ला आपडेट फैयो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आसाम पुलिसनिफ्राय फैयोब्ला NVDCनि जबनि सायाव आपडेट गैथ'वा जेब्ला फैगोन नोंथांमोनजोंबो बेखौ शेयार खालामगोन दा फार्स्टआवनो आं फैग्रोबाय अफिसियेल साइटआव अके बेनो जाबाय MTS पस्टआव SSCनि आन्दाराव एन्ड बेयाव जों इम्पर्टेन्ट नटिसआव क्लिक खालामबा जोङो अफिसियेल नटिसखौ जोङो मोननो हागोन एन्ड बेनिफ्राय जों बेयाव नायसै गोबाव खालामा बेनो जाबाय नटिसआ जे जोंहा दाखालि पस्ट ओंखारदोंमोन MTS आव अके दा बेखौनो बुंदों बेनि लास्ट डेटआ बाराया स बेखायनो नोंथांमोना जुदि दासिमबो सोरबाफोर एप्लाइ खालामाखैबा स 21 जुलाइ लास्ट डेट नोंथांमोना थाबैनो खालामदो 10 पास जानाय लोगो लोगो हागोन बेखायनो लास्ट डेटआ बेयाव बारायला अके स बेखायनो 10 पास जादोंबा मेल फिमेल गासिबो नोंथांमोना इलिजिबल जागोन जेबो पार्सेन्ट नाङा आरो बेयाव साख्रि मोनैबा जोबोर मोजां अफिसाव नोंथांमोना सिभिल जब मोनहैगोन MTS आव अके एन्ड बेनिफ्राय जुदि हावलदार पस्टआव मोनोबा नोंथांमोना इउनिफर्म गाननो मोनगोन आरो अफिसाव नोंथांमोना साख्रि मोनगोन दा बेनि सायाव डिटेल्स भिडिअ नांगौब्ला डिसक्रिप्शनाव दङ नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय 18 इयार्सनिफ्राय हागोन 30 इयार्ससिम अके बे जाबाय MTS पस्टआव 10 पास जाबानो पार्सेन्ट नाङा नोंथांमोना हागोन 10 पासनिफ्राय गासैबो बेयाव हाजोबगोन 10 पास एबा HS पास एबा डिग्री पास एन्ड बेनिफ्राय जोङो थांसै दानिया स्किमनि सायाव आपडेट बेनो जाबाय अरुणोदय दा गोबां कुइसन कमेन्ट्स जागासिनो दङ राङा हाबदोंना हाबाखै दिनै 10 डेट अके 10 डेटआव राङा हाबो स नोंथांमोना बेखायनो स्टेटासखौ नायबानो जाबाय नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबदोंना हाबाखै एबा नोंथांमोना मोनदोंना मोनाखै कमेन्ट्स खालामबानो जाबाय दा खायसे हाबबाय स नोंथांमोना चेक खालामदो बेनो जाबाय 1250 अके 1250 एकाउन्टआव हाबबाय बे जाबाय जायफ्रा मोनबाय थाग्रा बिथांमोननि आरो गोदाना नोंथांमोना 10 सेप्टेम्बरावसो हाबगोन अके सेप्टेम्बरनि 10 डेटआवसो नोंथांमोना जायफ्रा दाखालि एप्लाइ खालामदोंमोन साबमिट खालामदोंमोन नोंथांमोना मोननो हागोन स बेखायनो डिस्ट्रिक्ट वाइसआव फैनानै चेक खालामबानो जाबाय नोंथांमोननि नामा दंना गैया अके दा गोदानखौ मोनथ'नाय नङा नाथाय गोजामा दायो मोनगासिनो दङ स बेखायनो दिनै 10 डेट स नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबसिगोन एबा हाबबाय स नोंथांमोना दायो चेक खालामदो अके दा लोगोफोर जों थांसै अफिसियेल साइटआव फिल्म किसाननियाव गोबां कमेन्ट्स फिल्म किसाननि राङा दासिमबो हाबमाराखै बेनो जाबाय जोंहा माखासे केम्पेइन जादोंमोन आरो बे दिनै जोब्बाय अके एन्ड बेनिफ्राय रां हाबनायनि जोङो सेसनखौ नायनोसै डेटखौ नायनोसै बेनो जाबाय जोंहा एप्रिलनिफ्राय जुलाइनि गेजेराव हाबो स बेखायनो दिनै 10 डेट जोब्बाय नालाय बेनिफ्राय 20 डेज दंबावो 20 डेजनि गेजेराव नोंथांमोननि एकाउन्टआव हाबसिगोन बेनो जाबाय बेनिफिसियारि गोबां दङ 11 crore दङ 27 लाख दङ 80,000 अल इन्डिया बेनिफिसियारि नोंथांमोननि एकाउन्टआवहाय 2000 हाबनाय जासिगोन 20 डेजनि गेजेराव जुलाइनि लास्ट उइकहालागै नोंथांमोननि एकाउन्टआवहाय राङा हाबबाय थागोन बेखौ बुंदों पर्टेलआ बुंदों अके नायदो एप्रिलनिफ्राय जुलाइनि गेजेराव हाबो नालाय स बेखायनो दासिम हाबाखै देन जुलाइनि गेजेराव नोंथांमोना लास्ट उइकसिम नेदो एन्ड बेनिफ्राय स नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबनाय जासिगोन स बेनोमोन नोंथांमोननि बेनिफिसियारि माखासे डिटेल्सखौ नायनोबा बेनिफिसियारि स्टेटासखौ नायबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय रां हाबोबा स नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामनो दाबा स बेनोमोन नोंथांमोननि दिनै 10 जुलाइ बेनि गेजेराव केम्पेइना जोब्बाय दा नोंथांमोननि KYC जोब्बाय देन बेनिफ्राय 30 डेटनि सिगां नोंथांमोननि एकाउन्टआवहाय 2000 राङा हाबनाय जासिगोन स बेनोमोन फिल्म किसान लेटेस्ट आपडेट जास्ट 20 डेजनि गेजेराव नोंथांमोननि एकाउन्टआवहाय राङा हाबसिगोन